बेसेन नाङै गथ'सा फावथाय मावबादा लानानै फैदों लोरगि थियेटार ग्रुपआ। 20 साननि थाखाय 8 बोसोरनिफ्राय लानानै 14 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ लानानै फैदों क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपआ। क'क्राझार बिएड फरायसालिमानि नांजाबनाय 675 नं टेङापारा गुदि फरायसालियाव दिनैनिफ्राय 23 जुलाइसिम 20 साननि थाखाय 8 बोसोरनिफ्राय लानानै 14 बोसोर बैसोनि गथ'साफोरनि थाखाय बेसेन नाङै फावथाय मावबादाखौ जागायजेनबाय क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपआ। मख'जाथावदि गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द समाव 20 साननि थाखाय बे गथ'सा फावथाय मावबादायाव सुबुंथिनि जौगाथाय, दैदेननायनि गुन, हरखाब सोरजिनाय, फाव खालामनाय, जेंना सुस्रांनाय, गावारि नखर, सोलोंथाइ आरो समाज बायदिनि सायाव फोरोंथाइ होनाय जागोन। मावबादायाव त्रिपुरानिफ्राय NS डिग्री उथ्रिसारनानै फैनाय रोंगौसार पबित्र मुसाहारि आरो दिदोम बसुमतारिया फोरोंगिरि महरै फोरोंथाइ होगोन। गोसो गुदुं दिथागिरिफोरा गाव गावनि गथ'खौ बे मावबादायाव सोलोंथाइ होनो हागोन। मावबादानि सायाव आबुङै खौरां लानो थाखाय 6001 201876 एबा 99546 35442 जानबुं नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। बयनिसिमबो गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम जोङो गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरग्रोबाय। जोङो लोरगि थियेटार ग्रुप एबा लोरगि थियेटार फावथाय हान्जा, बे फावथाय हान्जाया जोंहा 2009 मायथाइनि मे दाननि 10 अक्ट'आव जोनोम जानायनि दिनैसिम जोङो फावथाय बिथिङाव गोबां हाबा मावबोगासिनो दङ आरो जोङो बोसोरफ्रोमबो बे गोलोम बोथोरनि बन्द समाव आरो बिनि बैसागु बोथोरनि सिगां सिगां जोङो बे हारिमु बिथिङाव मावबादाफोर लानाय जायो। नैबे गुबैयै जोङो गोलोम बोथोरनि बन्दजों लोब्बा लाखिनानै बे फावथाय फोरोंथाइनि मावबादाखौ जोङो लानाय जायो। बेनि थांखियानो जाहैबाय गथ'फोरखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे आदब खान्थि एबा आइडियाफोरखौ होनायनि थाखाय आरो बेराफारसेजों जों नुनो मोनदों जे गरम बन्द एबा गोलोम बोथोरनि बन्दआव उन्दैफ्रा मास मोनसे एबा 1 दाननि थाखाय उदां जायो आरो बे उदां जानायाव जों नुनो मोनदों गोदोनि बायदि आथिखालाव गामि ओनसोलावनो जा जेरावखि जाया माने बायदिसिना गेलेनाय एबा ना बोननाय बेफोर हुदाफ्रा जोबलांजोब्बाय। बेराफारसेजों जों नुनो मोनदों मा साफ्रोमबो गथ'आनो बिमा बिफाजों सेलाय बेलाय मबाइल सेनानै मबाइलाव सानफाथोलो खुन्थेंना थानाय। गतिके जोंनि थांखिया बेनो जे बै जे आलादिङायै मबाइलाव खुन्थेंना थाबाय थानायखौ जोङो माबोरै बोखारना लाबोनानै बिसोरनि देहा मेलेम गोसो बेफोरखौ जोङो माबोरै गावसोरनि मोजांनि थाखाय बाहायहोनो हायो, बेनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। बेराफारसे जोंनि नैबे फावथाय मावबादा बेनि गेजेरजों जोङो गथ'फोरखौ बिसोरनो मेनुवेल फिजिकेल एक्सारसाइज, भइस एक्सारसाइज, बेनिफ्राय ब्रेन एक्सारसाइज, बेनिफ्राय क्रिएसन सेल्फ क्रिएसन बेफोरबायदि माखासे सोरजिलु हाबाफारि बेबायदियाव जोङो बिसोरखौ फोनांजाबो। नाथाय जोङो नुनो मोनो जे बेफोरबायदि हाबाफारिखौ मोनैनि थाखाय गोबां गथ'आनो आलादिङा बायदिसिना आलादिङा थानानै गावखौ बेस्थ' खालामनो राहा मोनियाव जोङो मा जानाय नुनो मोनदों, गोबां गाज्रि लामाजों थांनायखौ जों नुनो मोनदों आरो बे गाज्रि लामाजों थांनायखौ होबथानायनि मोनसेल' राहायानो जाबाय गथ'फोरखौ बैफोरबायदि हाबानिफ्राय बोखारना लाबोनानै बिसोरखौ जोङो नैफोरबायदि वर्कशप एबा मावबादानि गेजेरजों जोङो फोनांजाबनाय। दा बेनि थाखायनो जों नुनो मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावबादा बिनि गेजेरजों सिगाङाव बिथांमोना हयथ' बुंदोंमोनब्लाबो गुन गोनां सोलोंथाइ, नाथाय गुन गोनां सोलोंथाइजों खालि सोलोंथाइखौल' लायालासेनो बिथांमोनखौबो जों नुनाय मोनदों जे माने हारिमु बिथिं, गेलेनाय बिथिं फारफ्रोमबो जौगानायनि सासे गथ'नो फारफ्रोमबो जौगानायनि बिथिङाव जि
बिथिंफ्रा गोनां बे बिथिंखौ बिथांमोनाबो आखायाव लादों आरो बिथांमोनखौबो जोङो जोबोद गोजोननाय बावदों आरो जोंनि नैबे हारिमुवारि एबा जोंनि ड्रामा एबा फावथायनि मावबादायाबो सामार केम्प हिसाबै जों लानाय मावबादायाबो गुबुन नङा खालि जोङो गथ'फोरखौ माबोरै बिसोरनि हामिया आखु एबा माखासे डिमेरिट साइडनिफ्राय जों बोखारना लाबोनानै जोङो बिथांमोननि बे गोसो मोदोम मेलेम गासैखौबो जों जौगानाय हाबायाव बाहायनो हायो बिथांमोनखौ क्रिएटिभिटि लाइनाव जों लाबोनो हायो बेनो जोंनि थांखि आरो नोजोर बेखिनि थांखिखौ जों आखायाव लानानै जोङो लोरगिया जोनोम जानायनिफ्रायनो बे मावबादाफोरखौ जोङो खुंबोगासिनो दङ आरो जों उनावबो बे मावबादाफोरखौ खुंलांबाय थागोन होननानै जोङो बेखौ जोङो मोनसे मोजां सोंनायखौ सोंदों एक्सुवेलि बेखौ जोङो जोंनि लोरगि थियेटारनिफ्रायनो जोङो बेखौ एखेबारे फ्रि अफ कस्ट जों बेखौ उदाङै जों बानायना होनाय जायो जों नुनो मोनो नाथाय जे जोंनि बिमा बिफा एबा गार्जेनफोरनि बेलायाव जे जोङो बेखौ फ्रि अफ कस्ट होब्लाबो गोबां गार्जेना हयथ' बिनि बेसेनखौ बुजिनो हायासो ना गोसो गैयासो जों बारा बुजिना मोना नाथाय जों बेवहाय बांद्राय बाहागो लानाय नुनो मोना नाथाय जोङो पेपार कागज एबा मिडियाफ्राव जोङो नुयोब्ला जोङो सोमोनाङो जे गुबुन हारिया बिनि थाखाय गोबां फिस होनानैबाबो गथ'फोरखौ गाव गावनि गथ'फोरखौ बेफोरबायदि वर्कशपफ्राव जोङो एंगेज खालामनायखौ जों नुनो मोनो नाथाय जोंनि गार्जेनफोरखौ गोबांखौनो जोङो फिस नाङाब्लाबो बेयाव गथ'फोरखौ लाबोनायखौ जों नुनो मोना बेराफारसेथिं ओरैनो गथ'फ्रा मबाइल नायै थानायखौ जोङो नुनो मोनो आरो गिबियावनो गासै मिडिया नोंथांमोननिसिम आं गोजोन साबायखर बावहरनो आखायाव लादों जे जोंहा देग्लायबो लोरगि थियेटार ग्रुपआ बाहाय जोंनि जायनाखि 675 नं टेङापारा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय 20 साननि जायनाखि सामार चिल्ड्रेन थियेटार वार्कशप जों बेखौ दिनैनिफ्राय जागायनो आखायाव लाबाय दा बाहाय जोङो सानै फोरोंगिरिया फोरोंगोन बाहाय आंजों सासे थाफागोन आंनिनो बिदा गेदेर जेनेबा पबित्र मोसाहारि बिथाङाबो आंजोंनो एखे बेट्समोन त्रिपुरा NSD निफ्राय ओमफ्राय आरो आं थागोन बाहाय दा जों सानैजोंनो बेखौ जोङो सामलायगोन दा बेवहाय जोङो गोबां वार्कशप खालामबोबाय नाथाय जों बाहाय 3 डेसनि वार्कशपबो खालामनाय जायो बिदिनो जोङो नाथाय नैबे दानसेनि वार्कशपखौ जों खालि सामार भेकेसनाव लानाय जायो आरो दा बाहाय जोङो गथ'फोरनि गुबुन गुबुन जायनाखि अल राउन्ड डेभेलपमेन्ट होनो जायखौनाखि जों बेखौ गोबां लेखा बिजाबफ्राव जों नुबोबाय नाथाय बेफोरखौ सोलोंथाइनि जायनाखि इनस्टिटिउसन फरायसालिफ्राव थिउरिटिकेलि खालामनाय जायो आरो दा बेफोर हाबाफारिखौनो जोङो माने प्रेक्टिकेलि मारै खालामनाय जायो बेखौ जों नैबे वार्कशपआव खालामफुंनाय जायो आरो गथ'फोरनि सिगाङावनो दा गथ'फोरनो जोङो गोबां आयदानि सायाव जेरैहाय जोङो खन्थाइ आवरायनाय बे खन्थाइखौ जों माबोरैहाय ड्रामाटाइजेसन खालामनानै खिथानो हायो बिनि सायाव जों बिसोरनो नलेज होयो बेजों लोगोसे सल' बाथाफोरखौ माबोरैहाय गावनि बडि मुभमेन्टनि गेजेरजोंनो जों जायनाखि खोनासंगिरिफोरखौ जों माबोरैहाय माने खोनासंबा माबोरैहाय बुजिनो हागोन बेखौ जोङो फोरोंनाय जायो बेजों लोगोसे सावगारि आखिनाय थागोन डान्स थागोन सं थागोन गासै माने मिक्स आरो बेफोर गासैबो थानायनि गेजेरजोंनो जोंहा मा एक्टिंबो प्लास जाफाबावगोन बाहाय माने बिसोरो माबोरैहाय गाव गावनि जायनाखि साननाय हनाय सिंनि थाखोमानाय माखासे गियानफोरखौ माबोरैहाय बिसोरो जोंनि गेजेराव प्रसार खालामनो हागोन माने दिन्थिफुंनो हागोन मानो होनबा खायसे गथ'खौ जों नुनो मोनो माने रायलाया सिरि थायो बबे बबा माने खुनु एक्सप्रेसन गैयै नाथाय बिसोरनि मा पावारा जाहैबाय लिरनाय माखासे एग्जामफ्राव टपार लाखिनाय बिदि जानो हागौ नाथाय बिसोरो मा माखासे गिनाय थानायनि थाखाय लाजिनायनि थाखाय गाव गावखौनो फकास खालामनो हाया आरो दा बेफोरबायदि वार्कशपखौ लायोबा बिसोरो खुला जानो हागोन अपेन आप जानो हागोन आरो दा बेजों लोगोसेनो आं बेखौ फोरमायनो सानदों जोंनि बे वार्कशपआ दानसेब्लाबो 4 जुलाइनिफ्राय जानानै 23rd जोबथाहैगोन दा बाहाय जोङो जोंनि जायनाखि वार्कशप बियो जोंनि बाहाय 675 नं टेङापारा गुदि फरायसालियावल' नङा ओरैनो जोंनि जायनाखि बेट्समेटफोर बिसोरबो गुबुन गुबुन स्टेटआवबो लागासिनो दङ आरो बिदि वार्कशपआ गावबा गाव जायनाखि स्टेट वाइज सामार भेकेसना जेराव जायो बाहायनो खालामबाय थायो ओमफ्राय जोंनि जायनाखि मोनबा डिस्ट्रिक्ट बाहायबो गुबुन गुबुन एसामिस जोंनि जायनाखि क्लासमेट बिथांमोनाबो लागासिनो दङ तामुलपुराव खालामदों आरो बिदिनो अदालगुरियाव खालामगासिनो अदालगुरियाव जोंहा पबित्र राभासारनि तापनदा मिरर बिथांमोनाबो मोनबा प्लेसाव खालामगासिनो दं नाथाय बिथांमोना बेस्ट खालामो गावसोरनि एसामिसफोरखौ आरो